खुलुमबाय जेएन बड' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बरपेटा र'डआव हरखाब लामानि जाब्रबथायजों सासे साख्रिआला बर' सुबुंनि जिउ खहा। जिउ गोमानाय सुबुङा नखराव बिसिजों लोगोसे सानै हौवासा हिन्जावसा गथ'बो दंमोन। देवबारनि मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव बरपेटा र'डनि बाजिगाव लामायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाया जायो। गंसे बाइकआ गोब्राब खाथिजों फैनाय गंसे साखा खबब्रै गारिजों हरखाबै सौग्रावो। बे सौग्रावनाय जाथायजों बाइकनि सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। गोब्राब जोखोम जानायखौ फाहामथाय होनो बरपेटा र'ड देहा फाहामसालियाव लांनाय जायो। नाथाय गोब्राबथार जोखोम जानायखाय गोजौसिन फाहामथाय होनो बरपेटा फाखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव लांनाय जायो। गोजौसिन फाहामथाय होनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय जिउ गोमानायनिफ्राय रैखा खालामनो हायासै। जिउ गोमानाय सुबुङानो जाबाय बरपेटा दलगाव गामिनि 33 बोसोर बैसोनि अनसुम बसुमतारी। मोनथिनाय बादिब्ला अनसुम बसुमतारीया माहारियारि मानास हाग्रामा MRO केजुएलनि साख्रि मावोमोन। बे हरखाब जाब्रबथाया ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। बाक्सा जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डे-बि आफादखौ थांनाय रबिबारखालि दाफुंनानै लाबाय। बाक्सा जिल्लानि बरबरी पाखामारि सुमु बागानाव थांनाय रबिबारखालि बाक्सा जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डे-बि आफादखौ दाफुंदों। इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डे-बि दाफुंनायनि गुबै आयदाया रन्जन दैमारिजों लोगोसे आफादनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ, बारग' एन-डे-बिनि सोद्रोमाफोरा रिहेबिलिटेसन मोनजोबनांगौ, एन-डे-बिनि सोद्रोमाफोरा साख्रि मोननांगौ, मुंख्लं जानाय नखरनो मुंख्लं खाम्फा लुफुंनो थाखाय अनसुंथाइ होनांगौ बायदि बायदि। बाक्सा जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डे-बिनि आफादगिरि महरै धनन्जय बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै देंखो सरगारिमोनखौ सायख'नानै लायो। गासै सा 31 सुबुंनो बिबान होनायनि गेजेरजों बाक्सा जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डे-बिखौ दाफुंनानै लाबाय। बाक्सा जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डे-बिखौ दाफुंनानै लानाय समाव एन-डे-बिनि मोनब्रै गटनिफ्राय सा 154 सुबुंफोरा बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि भुटानकुटियाव बेसेन नाङै मेगन फाहामथायनि मोनसे बादा खुंदों। बागानपारा बाक्सा जिल्ला फरायसा आफाद आरो दखरा एबसुनि बानजायनायाव इन्जिनियार्स इन्डिया लिमिटेड दिल्ली, महावीर इन्टारनेशनेल मेडिकेल सार्भिस दिल्ली आरो आसाम कनजारभेशन ट्रास्टनि हेफाजाबाव बे बेसेन नाङै मेगननि फाहामथायखौ होनाय जायो। मिन्थिनाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमानि भुटानकुटियाव खुंनाय बेसेन नाङै मेगन फाहामथाय बादायाव खमैबो सा 150 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लादों। बकाजान साब डिभिजननि पुलिस बिफानआ 4 कुइन्टेलनि गान्जा हमदों। खाटखाटी पुलिस बिफाननि सिङाव बेंजानाय बकाजान साब डिभिजननि पुलिस अफिसार जान दासनि लिडारशिपआव पुलिस हानजाया गंसे ट्राकनिफ्राय 4 कुइन्टेल गान्जा हमदों आरो लोगोसेनो सानै सुबुंखौबो हमनो हायो। बे हमजानाय सानै सुबुंफोरनि मुङा जादों रामायण यादव आरो भला यादव। बिसोर सानै सुबुंखौ बिहारनि होनना मिन्थिनाय जादों। आथिखालाव जाब्रबथाय जानायजों सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांसिननायखौ जों सानफ्रोमबो नुयो आरो खोनानो मोनो। बेबादिनो मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों ओडिशानि जाजपुर जिल्लायाव। जाजपुर जिल्लानि करी स्टेशननि जिरायसालियाव गंसे माल थिखोग्रा रेलगारिया हरखाबै सौग्रावफैयो। बे जाब्रबथायजों जायगायावनो 3 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरा गोब्राबै जखम जादों। जाथाय जाखांनाय लोगो लोगोनो रेलवे पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफानआ जाथायसालिसिम थांनानै नायबिजिरनायजों लोगोसे थाबथानाय सुबुंफोरखौ बोखांनाय हाबाफारिखौ जागायो। इन्ड'नेसियानि जाभा आइलेन्डआव हरखाबै सोमजिदों मोनसे मिथिंगायारि जाथाय। इन्ड'नेसियानि राजथावनि जाकार्तानि सिङाव थानाय जाभा आइलेन्डआव 5.6 मेग्निट्युड गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। दुखुनांथाव बाथ्रा, हरखाबै सोमजिनाय बे मिथिंगायारि जाब्रबथायजों दासिमाव खमैबो सा 46 सुबुंफोरा जिउ खहा जानाङो। बेजों लोगोसेनो सा 30 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा बे मिथिंगायारि जाब्रबथायजों जोखोम जानांदों। बेनि अनगायैबो गोबां गेदेर गेदेर बिल्डिं नखराबो खहा जानाङो। इउएसएनि मोनसे सार्भे खालामनाय बायदिब्ला जोबोद गोब्राबै मावनाय बे बांग्रिंखौ खमैबो 3 मिनिटसो समसिम मोनदांनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।